बेसेन नाङै गोबां फरायसाफोर मोसानाय फोरोंगिरि हिसाबै गिबिग्रो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे आंनि मुङा धीराज रामसारि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि रौतानि आं गिबिग्रो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ लोब्बा लाखिनानै जोंहा धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुग आनसलिक बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादा बे नोजोरखौ बोनानै जोंहा दिनै 15 साननि बेसेन नाङै मावबादा बे हाबाफारिखौ बिथांमोना लानायनि थाखाय आं जोबोद साबायखर जासिहरनाय थादों गिबिग्रो आरो बिथांमोना जे आंखौ बे 15 साननि थाखाय फोरोंगिरि महरै हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आङो गगामुग दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावग्रोयो बिथां सारमोननिसिम खोब गोजोननाय मोनदों जे बेयावहाय आङो फैनो मोननानै जागायजेननायनिफ्राय दिनै जोबथा जोंहा क्लजिं सेरेमनि फोजोबनाय हाबाफारि बिदाय फोरबो दिनै मोजाङै मोजां जोंहा बे हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जोबनानै थांबाय सोलोंनाय हाबाफारिया जोंहा जागायजेननायनिफ्राय उन्दैनिफ्राय बिहामजो पार्टिसिम फैनानै जोंहा 300निबो बारा सोलोंफैनायखौ आङो मोननानै जोबोद आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद मोजांनाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों बिथांमोना जे बे 15 सानाव बिराद गोसो होनानै सोलोंदों जाखिनि आंनि रोंगौथिया थानाय आं जाखिनि आंनि रावजों जाखिनि फंसे फंनैब्लाबो एसेब्लाबो बुंनानै फोरोंनायखौनो बिथांमोना गथि गथि खोनासंनानै बिथांमोना जे सोलोंदों मोनसेबो भुल खालामालासिनो बिथांमोना बानाय गैया मुगैनाय गैया बिथांमोना फैनानै सानफ्रोमबो फैनानै आंजों लोगोसे हेफाजाब होफैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोबोद साबायखर आरो दा आङो बेखिनियावहाय आङो हाजासिम आंनि रोंनायखिनिखौ हाजासिम आङो 6टा साबजेक्ट फोरोंनाय जाबाय लोगोसे बैसागु जोंहा बोथोर फैगासिनो बैसागु दा बेखौ लाखिनानै जोंहा गिबिग्रो बैसागु सोलोंग्रोनाय जादोंमोन आरो लोगोसे बिथिं जोंहा बड' फक डान्स ट्रेडिसनेल बेखौबो जों लाफानाय जादों 6टा साबजेक्ट दा 6टा साबजेक्टआव जोंहा कमप्लिटलि फुरा हानायानो जाजोब्बाय बिथांमोना उन्दैनिफ्राय उन्दै आरो बिहामजो पार्टिसिम आरो बिथिं लोगोसे सिख्ला हान्जा जोंहा बिथांमोना जे सोलोंबाय बिथांमोननिसिम आं जोबोद साबायखर जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना बिराद मोजाङैनो सोलोंदों मोसानायजों लोगोसे मा मा लाफानाय जादों ओरैनो साबजेक्टआ मोसानायजों लोगोसे बैसागु मोनसे थाबाय आरो बिथिं जोंहा सिख्रि सिख्ला आरो बालाहामा आरो जारा फाग्ला आरो लोगोसे दाहाल थुंग्रि आरो लोगोसे बेखिनियानो आरो गिबियावनो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि खौरां बिजोंनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिबाय देग्लाय जों गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जि बर'नि दोरोङारि मोसानाय दोरोङारि दामनाय बेफोरखौ लानानै जि फोरोंथाइ मावबादा बेखौ गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो बे मासुल नाङै बेसेन नाङै जि फोरोंथाइ बादा बेखौ जोङो लाबोबाय थानाय जादों आरो बिनिनो गगामुग दख'रा एबसुनि सिङाव थानाय गासैबो बर' गामिनिफ्राय जोंना उन्दै फंबाय बिनानावमोना बाहागो लादों खोब गोजोननाय मोनदों जे थांनाय बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय गगामुग दख'रा आबसुनि जि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा जि दोरोङारि दामनाय मोसानायनि जि फोरोंनाय मावबादा बेयो खोब जाफुंदों होननानै जों आसा खालामनो हायो दा बिनिनो थांनाय 22 मार्चनिफ्राय लानानै दिनै 5 एप्रिलनि जि 15 सान बे 15 सानाव दिनै जोबथा दिनैनि हाबाफारिया बे जोबथा हाबाफारियावनो जे जोंनि गगामुग आनसलिकनि बर' साहित्य सभा हालामनि गुदि फरायसालि गेजेर फरायसालि फरायसालिमानि आरो गामि पन्सायतनि मानगोनां बिथां दैदेनगिरि सारमोनाबो बाहागो लाफैनानै गोबां थुलुंगा होफैयो आरो जोङो आसा खालामदों जोंनि जि उन्दै फंबाय बिनानावमोना जे फैबाय थानाय समाव जे जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि जि सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा हुनाय जथा दामनाय आरो दोरोङारि जि मोसानाय हारिमुखौ जे जोङो लाइमोनफोरनि गेजेराव जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे आन्थोर गैयै जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों हाबा मावदों बे फैयै दिनै गगामुग दख'रा आफादनिफ्रायबो जे बेयो मोनसे मोजां फिथाइ मोनदों होननानै जों साननो हायो मानो होनोबा थांनाय बोसोरनै बोसोरथाम सिगां जोङो बे मावबादायाव जे साथाम साब्रैल' बाहागो लानायखौ नुदोंमोन नाथाय दिनै फैयै सिफुं सुनायाव जे जोंहा
हौवासाजों लोगोसे हिन्जावसाफ्राबो समान समानै बाहागो लायो। 22-25 जन जोंनि सोलोंसा फंबाय बिनानावमोना बाहागो लादों आरो खाम दामनायावबो बिदिनो गोबां उन्दै जोंनि फरायसा लाइमोन हिन्जावसा हौवासा गासैबो जे बाहागो लानायखौ नुनानै जों गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोजोननाय मोन्दों आरो बे जोंनि जि बेसेन नाङै मावबादा बियो फैबाय थानाय समाव जों मोनफ्रोमबो बोसोरावनो जों लाबाय थालांगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ जे बे गावनि दोरोङारि जि दामनाय देनाय मोसानाय बेयो खोब मोनसे जोंनि हालामाव जे मोनसे जावरिखांनाय लाबोदों आरो बेखौ जोंनि लाइमोनफोरा बोजबनानै लादों। बेखौनो जों गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोजोननायजों बिथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिया बेखिनियावनो जोबनाय हाबाफारि जाफैबाय। साबेसे मोसागिरि बिथांमोना बाहागो? मोसागिरि हिसाबैथ' जोंहा 287 जोंनि फरायसुलिफ्रा बाहागो लादों मोसाखावरि हान्जायाव। बेखिनि गासै दामनाय देनायजों लोगोसे 300निबो बारा जोंनि लाइमोनफोरा बे जोंनि बेसेन नाङै मावबादायाव बाहागो लादों।